जोङो थांनाय 17 जुलाइ खालि बेनि उनावहाय सोलोंथाइ मन्थ्रिया जितु भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों माने भेन्सार स्कुलफोरखौ भेन्सार फरायसालिखौ सरकारि खालामनाय जानाय नंला, नो मोर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बिदि बिथाङा थांखि आजावनानै बे फोसावनानै बिथाङा आरो 20 जुलाइ खालि आरो 22 जुलाइ खालि गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव गासैबो जेसेबांनाखि आसामनि गोजौ थाखोनि माने सोलोंथाइगिरि दङ, अफिसार, कमिसनार, डाइरेक्टर बिथांमोनखौ लानानै मोनसे हाइ लेभेल डिसकासन जादों आरो बेखौ 28 जुलाइ खालि आसाम केबिनेटआव बिथाङा पास खालामनानै बिथाङा फोसावदों जे बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनथ' जानाय नंला आरो बेनि बादैबो बिथाङा मा खालामदों, क्लास 3 निफ्राय आप टु 12 सिम साइन्स आरो मेथमेटिक्सआव बिगियान आरो सानखान्थियाव बेखौ माने इंलिश मिडियाम खालामनानै बिथाङा माने गुदि थाखोनिफ्रायनो सोलोंथाइ होनायनि जिथु थांखि बेखौ फोसावदों आरो लोगोसे बिथाङा फोसावबावदों माने जिथुनिखि मडेल स्कुल, बे मडेल स्कुल बिधायक आदर्श बिद्यालय होननानै बुंदों जे एमएलएफ्रा गंफा गंफा मोजांसिन साबसिन हामसिन फरायसालिखौ बिथांमोनहा एमएलएआ सायख'नानै बेखौ मडेल स्कुल आदर्श बिद्यालय हिसाबै नाजावना लागोन आरो बियो इंलिश मिडियाम जानानै बेयो सिबिएसइ कर्सआव कनभार्ट जागोन आरो लोगोसे माने गंफ्रोमबो जिल्लायाव गंबानिफ्राय गं 10 मिक्स मिडियाम जिथु दङ, माने बर' एसामिसाव बर' इन्ट्रडाक्सन आरो बर'आव एसामिस इन्ट्रडाक्सन, बेनिफ्राय बे स्कुलफोरखौ माने सायख'नानै बिथांमोनहा बेखौ इंलिश मिडियामाव लांनानै कनभार्ट खालामनानै बे एखे फोरोंगिरिजोंनो बिथांमोना फोरोंनायनि जिथु थांखि बे थांखिखौ आजावदों आरो लोगोसे जेसेबांनाखि नन पारफर्मिं टिचारफोर दं, जेरेखम बबेबा मोनसे फरायसालियाव रिजाल्टआ गाज्रि, बे मेट्रिक रिजाल्टआनो गाज्रि आरो ओरैनो 9, 10आवबो बे क्वालिटि अफ इडुकेसना गाज्रि आरो जायफोरनाखि टिउटरियेल माने एपइन्टमेन्ट मोननानै दं बिसोरखौ गासिबो CRS होनो थाखाय कम्पालसारि रिटायारमेन्ट होनो थाखाय बिथांमोनहा बेयाव थांखि दं आरो गुबुन गुबुन फिसा फिसौ थांखि दं, खिन्थु मेजर जोङो बे फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसन खेथ्रआव जोङो कमप्रमाइज जाया। मानो होनना बुङोब्ला जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो 26 खालार खालि जोङो गुवाहाटीयाव सावरायदों। बेनि सिगाङाव जोङो बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं माने बे मेलाव माने जोङो क'क्राझाराव थांखि मोनसे लादों आरो जों प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जोङो बे आसाम सरकारनि जिथुनिखि थांखि बेखौ जोङो प्रतिबाद खालामदोंमोन। बेबायदिनो नो मोर प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल उइथ एफेक्ट फ्रम 1/8/2022 थारमाने सोलिबाय थानाय आगष्ट दाननिफ्राय बेखौ जोङो सिगां माने इनफरमेसनखौ मोननानै जोङो प्रतिबाद खालामदोंमोन, जों अजद दैखांदोंमोन। बेनि उनावहाय जोङो 26 अक्ट' खालि जोंहा काउन्सिलाव मिटिं दंमोन। बेनि उनावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै जोङो गुवाहाटीनि बड'लेण्ड हाउसाव जोङो जिरायनानै जों मोनसे थांखियाव फैदों, जों जथाय बेखौ अजद दैखांनांसिगोन। मानो होनना बुङोबा बिटिआर सुक्तिनि जिथुनाखि 6.3 क्लज, बे क्लज बादियै गासिबो बे सरकारि माने प्रभिन्सियेलाइज नङै स्कुलफोरखौ कलेजफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरनाय दं। बे बिथिंखौ नायनानै जोङो 6.3 खौ भायलेट खालामनाय जादों आसाम सरकारा। जों बेखौ अजद दैखांनानै जोङो नैबे सुबुं सांग्रांथि मेल बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावदों आरो सिगां जोङो 2 आगष्टनिफ्राय जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमायाव भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो स्टार्ट खालामदों। बेनि उनावहाय जोङो
बेबायदिनो जोङो काजोलगावआव खालामदों, क'क्राझार खालामदों, बरमायाव खालामदों, बेनिफ्राय जोङो बिजिनियाव खालामबाय, बेनिफ्राय गवालपारायाव खालामबाय आरो दिनै जोङो बहाय जोङो नैबे माबायाव जोङो रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय लिंनायाव जोङो दिनै बे रङियायाव जोङो बे सांग्रांथि मेलखौ खुंदों आरो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जों बुंनो नागिरदों जे आसाम सरकारनि जिथुनाखि 28 अक्ट'खालि 28 जुलाइखालि जिथु नटिफिकेसन होदों बेखौ जोङो गनायनो हाया आरो बियो नैबे 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम जिथु इंलिस जाबसिननानै होनो नागिरदों बे बेलायाव जों होनदों जे जोङो नेशनेल एडुकेशन पलिसिनि बेयो परिपन्थि एबा हेंथा आरो राइट टु एडुकेशननि आरो इउनेस्क'नि जिथुनाखि रिपर्ट बेबायदिनि हेंथा आरो HRDD मिनिस्ट्रिनि जिथु फोसावथाय बेनिबो हेंथा होननानै जों अजद दैखांदों। बे सांग्रांथि मेलाव जोङो गोबां एकाडेमिशियान गोबां रोंगौसाफोरखौ आरो गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरखौ जों लिंनानै बे सांग्रांथि मेलाव लेंहरनानै जोङो मोनसे अपिनियन जोङो क्रियेट खालामनो अपिनियन लानो थाखाय जोङो बेखौ हाबाफारि लादों आरो जोंहा प्रग्रामा द्लाम दंबावो उदालगुरियावबो दं ओमफ्राय तामुलपुरावबो लागोन बेबायदिनो जोंहा जोङो गलाघाटआवबो लागोन दाख्लै लखिमपुर बगिबिलआव लाबाय बेनिफ्राय सनितपुरनि माइनसआव लाबाय बेबायदिनो जोङो लाबावगोन। नाथाय जोङो दिनै मोनसे आसाम सरकारनिफ्राय गिबि मन्थ्रिनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया खावलायदों जे फैगौ 18 अक्ट'खालि माने उदांस्रि साननि उनाव माने बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आसु आरो असम साहित्य सभा बे मोनब्रै हारिमायारि आफादखौ बिथाङा हाइ लेभेल डिसकासन खालामनो लिंदों आरो जोङो बेवहाय बाहागो लागोन। मानो होनब्ला जोंनि जिथु सेन्टिमेन्ट जोंनि जिथु बुंनांगौ हाबा बेखौ जोङो बुंगोन आरो रायजो राजानो जिहेतु जों खोन्थाखाबाय रायजो राजायाबो बेफोरखौ बे डिसिजनखौ मोजां मोनाखै। रायजो राजायाथ' सोमावसारनो दानो लामायाव हख्रावनो बेबायदिबो खोथा बुंदों आरो जोंबो जुदि गभर्नमेन्टआ मानियाब्ला जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो आसु आरो असम साहित्य सभाजों लोगो नांनानै जों जौथ' भाबै जयैनो जोङो सोमावसारनायनि थांखिखौ जों लागोन आरो जोङो दा माने नेगसियेसन खालामनो नाजागासिनो दं। दाख्लै जोङो फ्राय 18 माने फोरोंगुरु एस'सियेसन माने आफादजों सावरायबाय आरो दा जोङो जनजातीय साहित्य सभाफोरजों सावरायगोन बेनि उनाव जोङो एक्सन प्लेनखौ लागोन बिदि बुंखानाय दं आरो गिबि मन्थ्रिनो जोङो गोख्रों मेमरेन्डामखौ होबाय आरो बे खोथाखौ जोङो आसाम माने बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ बिथांखौ मोजाङैनो बुंनाय जाबाय आरो बिथाङा होनदों खोथा होदों आङो गिबि मन्थ्रिजों सावरायगोन आरो थाबैनो बे 6.3नि जिथु जेंना बेखौ सुस्रांनायनि राहाखौ आं लागोन होननानै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खोथा होदों।